हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एसके हwidwng यूट्यूब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरो फिन खेबसेबाव जासिहरग्रोबावनाय थाबाय। दायो आङो बेबायदिनो गुवाहाटीयाव थांगासिनो दङ। एसे गरमनि थाखाय बेरायनो गुवाहाटी थांगासिनो दं आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नुलांगोन। फाइनालि दायो जोङो सरायघाट दलां मोनफैबाय आरोना। नै नायनानै लादो लोगोफोर, ब्रह्मपुत्र दलां सरायघाट नायनानै लादो। जों गुवाहाटी थांगासिनो आरोना। दासो दलां मोनजेनदों जोङो। दा नायलांदो लोगोफोर, नै लामाफ्रा जोबोद समायना आरोना। सारिगिदिं जेरैथिंजायबो हाजो सेर सेर लामा, ओरैबायदि समायना आरोना गाइस। फाइनालि दायो जोङो टाउनशिपआव मोनफैबायानो आरोना लोगोफोर। ओरैबायदि ट्राफिक जाम जायोना, मानो होनना बुङोब्ला लामाखौनो मोनलायलाया आरोना। ओरैबायदि ट्राफिक जाम, गारि लामाखौनो मोनलायलाया। ओरैबायदि दिरि लायो लामा बारग'नोनो। दायो जोङो टाउनशिपआव थांगासिनो दङ। सिगांथारावनो आंनि एसके हwidwं यूट्यूब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरो फिन खेबसेबाव जासिहरग्रोबावनाय थाबाय। दायो आङो बेबायदिनो गुवाहाटी सहराव दंफैयो आरोना। नायनानै लादो, नै बिल्डिंफ्रा गाहायाव ओरैबायदि आरोना। आङो दायो माने 7 थालासो गोजौआव दंफैयो आरोना। नायनानै लादो, नै ओरैबायदि सारिगिदिं जेरैबो बिल्डिं आरोना। नै नायनानै लादो गाहायाव ओरैबायदि बिल्डिं। मोनसे खामानिनि थाखाय फैदों आरोना जोङो। नै नायनानै लादो, ओरैबायदि समायना। दायो आङो बेयावनो बेरायलाबायनानै थांसिगोन आरोना। एसे गरम बोथोरखाय बेबायदिनो गरम बोथोरनि टाइम पास एसे बेरायनो फैनाय जाबाय गुवाहाटीयाव। नायनानै लादो, नै सारिगिदिं जेरैजोंबो बिल्डिं। बेबो लुगासिनो दङ नै दासो, बेबो कमप्लिट जायाखै आरोना। दा नायनानै लादो गाइस, नै ओरैबो ओरैबायदि मोजां मोजां सिनारि दं आरोना। नै सारिगिदिं बेबायदिनो ओरैबायदि समायना समायना बिल्डिं दं। आरो बै गोजौआवबो नायहर, हनै जेरैजोंबो हाजो थिखिनिमानि न' आरोना। ओरैबायदि मोजां मोजां। नायनानै लादो गाइस। गाहायाव नै गारिफ्रा खारगासिनो दं आरोना। दा आङो 7 थाला गोजौआव दंफैयो आरोना। लिफ्टजों फैनानै दंफैयो। नायनानै लादो दे। टाउननि बेफोरबायदि बिल्डिंफोरखौहाय देखायनो थाखायनो आङो बेबायदि बिल्डिंआव दंफैयो आङो। नायनानै लादो नै गाइस, ओरैबायदि मोजां मोजां आरोना। नोंथांमोनाबो मालाबा निस्सय फैयोब्ला बेफोरबायदि जायगाफ्राव बेरायफैनो हागोन आरोना। आरो बेजों लोगोसे आङो बेबायदिनो माखासे जायगाफ्राव नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायनो थाखाय नाजागासिनो दङ लोगोफोर। नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो नुलांजोबगोन आरोना। बेफोरबायदि टाउनशिपफ्राव बेरायफैनो मोनोब्ला एसे गोसोफ्रा स्रां मोनो आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो मालाबानि समफ्राव बेबायदि न'खर फेमिलिफोरबो फैनानै बेफोरबायदि बेरायफैनो हागोन आरोना। वाव, नायनानै लादो नै लोगोफोर, गुवाहाटी सहरा बेबायदि आरोना। नै नोंथांमोनाबो मालाबानि समाव निस्सय फैब्ला नुगोन आरो। सारिगिदिं जेरैबो बिल्डिं आरोना। ओरैबायदि गुवार गिदिरखा गुवाहाटी टाउनाबो। अयथासार गोजौ आरोना बिल्डिंफ्रा। नै दायो लोगोफोर, आङो नोंथांमोननो बेबायदि गुवाहाटी सहरखौ बिल्डिं गोजौआवल' गाखोनानै भिडिअ खालामनानै देखायनो हाबाय। मानो होननानै बुङोब्ला आङो गाहायाव भिडिअ खालामनानै नोंथांमोननो देखायनो हाजोबाखिसै। बेनि थाखाय सरि। मानो होननानै बुङोब्ला गुवाहाटी टाउनाबो जोबोर गिदिर, गिदिंब्लाबो गिदिंख्ल'नो हाया। बिनि थाखायनो सरि बिनाय थाबाय। दायो आङो गाहायाव थांगासिनो दङ। नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गुवाहाटी इउक'लेन्ड। गुवाहाटी इउक'लेन्डआ मा रोखोम, नोंथांमोना आंनि नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। नोंथांमोना सोरबाफोर नायनो गोसोब्ला नेक्स्ट भिडिअआव नायनो हागोन।